हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडियोआव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडियो लाना फैदों दै। बेनो जाहैबाय फेसबुकनि सायावहाय जे उइदाउट मनेटाइजेशन नोंथांमोना दायो फेसबुकआवहाय फैसा खामायनो बा आर्निं खालामनो हायो दै लोगोफोर। जुदि नोंथांनि फेसबुक पेजआ बा फेसबुक एकाउन्टआ मनेटाइजेशन जायाखैब्लाबो नोंथांमोना दायो मोनसे खामानिखौ मावनानैहाय आर्निं बा फैसा खामायनो हायो। दा बेखौहाय माबोरै खालामनांगौ बा मा खालामबा बे उइदाउट मनेटाइजेशन बा मनेटाइजेशन जायाखैब्लाबो फैसा आर्निं खालामनो हायो बेखौ आं दिनैनि बे भिडियोआव खोन्थालांगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय। आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आङो बर' रावजों लेटेस्ट भिडियो लाना फैबा जेन' नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर दायो जुदि नोंथांनि फेसबुक पेजआ जोङोथ' मिथिखागौ जे मनेटाइजेशन जानो माखासे क्राइटेरिया थायो। दा फेसबुकआवहाय एसे गोब्राबबो जायो मनेटाइज खालामनो थाखाय। दा नोंथांमोना जुदि नोंथांनि फेसबुक एकाउन्टआ जुदि बा पेजआ जुदि मनेटाइज जायाखैब्लाबो नोंथांमोना दायो फैसा खामायनो हागोन दै। नाथाय नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावनांगोन। दा जुदि मा खामानिखौ मावनांगौ दायो बेखौ खोन्थागोन। दायो नोंथाङा नोंथांनि फेसबुक जे एकाउन्टआव हाबनानै नोंथांनि फेसबुक प्रफाइलाव हाबनानैहाय नोंथांमोना बेवहाय मोनसे बेबायदि अपसन मोनगोन सी डैशबोर्ड होननाय। बे सी डैशबोर्डआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामोबा बेयाव बेबायदि पेज गेवगोन। बेनिफ्राय बेखौहाय गाहायावहाय बोख्लायथारदो, स्क्रल डाउन खालामलांदो बेखौ। बेयाव जेब्लानाखि स्क्रल डाउन खालामलाङो बेयाव मोनसे अपसन नोंथांमोना बेबायदि नुगोन। बेवहाय दङ जाहैबाय टुल्स होननाय आरो बिनि गाहायाव दं जाहैबाय मनेटाइजेशन। नोंथांमोना बे मनेटाइजेशनाव क्लिक खालामनानै होनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामोबा बेयाव बेबायदि मनेटाइजेशन स्टेटास बेवहाय बेबायदिनो मोनसे अपसन ओंखारबावगोन बा पेज गेवगोन। बेखौहायबो स्क्रल डाउन खालामदो गाहायावहाय। बेवहाय दङ जाहैबाय आर्निंस। जे नोंथाङा फेसबुकआवहाय आर्निंस खालामदों बा खामायदों बेवहाय श' जागोन दै बियो। बेनिफ्राय मेन खामानिया जाहैबाय बेयाव फैनानै नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों मोनबा अपसनफोर। बेवहाय इयर टुल्स बेयाव स्टार मोनसे, बेनिफ्राय नैबावहाय नट येट एलिजिबल, थारमाने नोंथांमोना बिनिफ्राय फैसा खामायनो हानाय जायाखै। बेवहाय मोनबा अपसन दं। बेयाव मोनसे स्टार, बेनिफ्राय एड्स अन रिल्स, बोनास, इन स्ट्रीम एड्स, साबस्क्रिप्शन। बे मोनबा अपसननिफ्राय नोंथांमोना फैसा खामायनो हायो दै। उइदाउट मनेटाइजेशन नोंथांमोना फैसा आर्निं खालामनो हायो। नोंथांनि जे फेसबुक पेज एबा फेसबुक एकाउन्टआ जे मनेटाइज जायाखैब्लाबो नोंथांमोना बेनिफ्राय फैसा खामायनो हायो। दा नोंथांमोना नैबेनिफ्राय हासिगोन आरो दायो आङो हमनानै लादो नैबे इयर टुल्सआव थानाय मानि आङो फैसा खामायनो हाबाय बिनिफ्राय स्टारनिफ्राय। जायानाखि आंनि पस्टआवहाय स्टार हरो बिनिफ्राय आङो फैसा आर्निं खालामनो हाबाय। दा नैबे नट येट एलिजिबल होनाय दं, थारमाने बिनिफ्राय हाथ'वाखै। मानो हायाखै होननानै बुङोबा नैबावहाय नै लक थालानि आइकन नुदों नोंथांमोना लक। बे लकखौ नोंथांमोना खेवजोबनांगोन। दा बे लकखौ खेवनो थाखाय नोंथांमोना मोनसे एप्लाइ खालामनांगोन मोनफा मोनफा। बेयाव मोनसे बेनि मोनसे बिदि मोनफा मोनफा एप्लाइ खालामलांनांगोन दायो। दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेयावहाय फार्स्टआवनो नैबे एड्स अन रिल्सखौ खालामनानै खोन्थानोसै। बे एड्स अन रिल्सआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय जेनेबा। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दायो बेयाव आं अलरेडि साबमिट खालामखाबाय बा एप्लाइ खालामखाबाय दै। बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानो हादिया। लोगोफोर बेखौल' आं खोन्थानो हरनो हास्थायदों। बेयो जाहैबाय एड्स अन रिल्सआ जाहैबाय नोंथाङा जिखुनु भिडिअस बा रिल्स नोंथांमोना आपल'ड होयोबा नोंथांनि बे पस्ट होनायावहाय बा भिडिअ रिल्सआवहाय एड्स बा एडभार्टाइज जागोन दै। आरो बे एडभार्टाइजनिफ्रायनो नोंथांमोना बेवहाय खामायनो हागोन बा आर्निं खालामनो हागोन। दायो नेक्स्टखौ खोन्थानि आङो। बिनि गाहायावनो दङ जाहैबाय बोनास। बेयावबो नोंथांमोना नुनो मोनदों बा नुदों नैबावहाय जे लगनि आइकन। दा नोंथांमोना बेखौहाय खेवबासो बे लगआ इनेबल जागोन बा गेवगोन, अब्लासो बे बोनास नोंथांमोननि पस्ट खालामनायावहाय बोनासनि जे फैसा बियो मोनगोन। दा लोगोफोर बेखौ माबोरै खालामो आं खोन्थानि। बेयाव क्लिक खालामदो। बेयाव फैनानैहाय बेयाव क्लिक खालामबाय आङो। बेनिफ्राय बेयाव बेबायदि अपसन नुबाय, बेखौ बोखोथारदो बा स्क्रल डाउन खालामदो। बेनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय नैबावहाय नै आइ एम इन्टारेस्टेड। बे आइ एम इन्टारेस्टेडआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दा बिनि सिगां आं खोन्थाग्रोनो हास्थायदों बोनासआ जाहैबाय जे नोंथाङा फेसबुकआवहाय बेबायदिनो पस्ट खालामगोन बा मोजां कन्टेन्टनि भिडिअ बा रिल्स हगारगोन आरो जायफ्रा पाब्लिकआ नोंथांनि जे भिडिअ हगारनायफोरखौ मोजां मोननानैहाय
नोंथांनि फेसबुक पेजआवहाय जइन जागोन बा बनास हरगोन बियो जाहैबाय नोंथांनि इनकाम। आरो जाहैबाय नोंथाङा जेब्लानाखि लाइभ स्ट्रिम होयो बे लाइभ स्ट्रिम होनायावबो बेबायदिनो मोजां मोननानै माखासे मानसिफ्रा बेबायदिनो बनास हरो आरो बेनिफ्राय नोंथांमोना आर्निं खालामनो हायो। दा बेनि थाखाय आर्निं खालामनो थाखाय बनासनिफ्राय आर्निं खालामनो थाखाय नोंथांमोना बेखौहाय साबमिट खालामनांगोन बा एप्लाइ खालामनांगोन। दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे गाहायावहाय आइ एम इन्टारेस्टेड होनाय दं बेवहाय क्लिक खालामनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामबा नै बेवहाय बेबायदि ओंखारबावबाय। बेनिफ्राय बे गाहायावहाय साबमिट इन्टारेस्टेड बेवहाय खेबसे क्लिक खालामबावनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामनानै होबावनि। बेयाव क्लिक खालामबाय आङो नै इन्टारेस्टेड साबमिटेड होनानै फैबाय बेवहाय आङो थारमाने साबमिट खालामबाय आरो दायो आं बेखौ बेक खालामनानै नै नायोबा बे साबमिटेड जाबाय दहायनि बायदि फार्स्टआव आं जेखौ खोन्थानो नागिरदोंमोन थिग बेबायदिनो साबमिटेड जाबाय बियो। बेनिफ्राय मोनसेबाव दा नेक्स्टआ जाहैबाय बेखौ बेक खालामबावदो। बेनिफ्राय नैबेवहाय दं जाहैबाय इन स्ट्रिम एड्स होनना बुंदों। नोंथांनि जे नोंथाङा फेसबुकआवहाय बेबायदिनो मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबोगोन बा लाइभ भिडिअ होगोन बेवहायबो माखासे आर्निं थायो। बेयाव आं क्लिक खालामनानै खोन्थानि जेनेबा बेयाव आं क्लिक खालामबाय। बे इन स्ट्रिम एड्सआबो जाहैबाय जे नोंथाङा फेसबुकआवहाय पस्ट खालामगोन बा भिडिअ हगारगोन बे नोंथांनि भिडिअ हगारनायावहाय एड्स जागोन बा एडभार्टाइज जागोन बेयावबो नोंथाङा आर्निं बा इनकाम मोनगोन आरो जे नोंथाङा फेसबुकआवहाय खामानि मावनाय पारफरमेन्स बेयो जेनेबा मोजांब्ला बिनि सायावबो फेसबुकआ नोंथांनो जे आर्निं बा इनकाम नोंथांनो होगोन। बिनि थाखाय नोंथांमोना बेखौबो एप्लाइ खालामनांगोन। आरो एप्लाइ खालामनो थाखाय नैबे गाहायावहाय आइ एम इन्टारेस्टेड होनाय दंना बेवहाय नोंथांमोना साबमिट खालामनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय आइ एम इन्टारेस्टेडआवहाय। बेयाव क्लिक खालामबा आरो गाहायाव मोनसे साबमिट इन्टारेस्ट होनाय दंबावो नोंथांमोना साबमिटआव क्लिक खालामबावनांगोन। बेयाव क्लिक खालामबाय आङो। बेयाव क्लिक खालामबा नै इन्टारेस्टेड साबमिटेड जाबाय बियो। बेवहाय गाहायाव नुदों नोंथांमोना थेंक्स फर शेयारिं योर इन्टारेस्टेड इन दिस प्रग्राम। दा नेक्स्टआव दंबावो बेखौ आं दा खोन्थाफिनगोन। बेनिफ्राय बेक थांबावदो। नोंथांमोना नायनो हादों नै साबमिटेड जाबाय। नेक्स्टआवहाय आङो बेक खालामबावबाय। बेनिफ्राय नै नेक्स्टआवहाय दंबावो जाहैबाय साबसक्रिपसन लास्टआवहाय बेयावबो लक जानानै दङ। नोंथांमोना बे लकखौ खेवबावनांगोन। बे लकखौ खेवबासो नोंथांमोना बे साबसक्रिपसननिफ्राय आर्निं खालामनो हागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बियो मोनसे फेसबुक पेज। हमनानै लादो बियो नोंथांनिनो मोनसे फेसबुक पेज जेनेबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों फल' बाटन बेवहाय आरो बिनि साखाथियावनो दङ जाहैबाय साबसक्राइब बाटन जेरैहाय इउटुबावहाय साबसक्राइब थायो थिग बेबायदिनो बे साबसक्रिपसननि खामानिखौ मावोब्ला नोंथांमोननि फेसबुक पेजआवहाय बेबायदि साबसक्राइब बाटन ओंखारगोन। जुदि पाब्लिकआ नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामोबा माबायदि जागोन बाव आं दायो खोन्थानि। जुदि हमनानै लादो पाब्लिकआ नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामबाय दायो आं बेयाव क्लिक खालामबाय साबसक्राइब बाटनावहाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव मोनसे बेबायदि पेज गेवगोन। बेयाव गाहायाव नोंथांमोना नुनो हादों सिगांग्रो बेवहाय जुदि आङो नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामो बेवहाय 89 रुपिस आङो पेमेन्ट खालामनांगोन नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामोबा। बेबो अनलि मास मोनसेनि थाखायल'। बाव पारमानेन्ट होनना बुंदोंना नै अनलि मास मोनसेनि थाखायल'। आङो नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामोबा 89 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन। दा खोथाया जाहैबाय गाव गावनि फैसा गारनानै पाब्लिकआ मानो नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामनो बेसो जादोंना मेन खोथाया। दा गोजौआव नोंथांमोना नैबावहाय नुनो मोन्दों नायोब्ला बेयाव एक्सक्लुसिभ कन्टेन्ट जुदि नोंथाङा मोजां मोजां पस्ट खालामोबा भिडिअ बा फट'नि पस्ट खालामोबा जायानाखि नोंथांनि फेसबुक पेजखौ साबसक्राइब खालामदों पेमेन्ट होनानै बै बिथांमोनाल' नोंथांनि जे पस्ट होनायखौ नुनो मोनगोन। एक्सक्लुसिभ कन्टेन्ट पस्ट होनायखौ जायानाखि साबसक्राइब खालामदों बिथांमोनाल' नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा मोजां जे मोजां गोनां बा भिडिअनि बा फट'नि जुदि नोंथाङा पस्ट खालामबाय थायोबा इम्परटेन्ट जेनेबा हमनानै ला नांथारगौ बा नांगौ मोनसे मानसिफोरजों मोजां मोनजानाय बेबायदि नोंथाङा जुदि पस्ट खालामोब्ला बै पाब्लिकआ नोंथांखौ मोजां मोननानै बा नोंथांनि पस्ट होनायखौ मोजां मोननानै बिथांमोना 89 रुपिसबाबो बिथांमोना साबसक्राइब खालामगोन बा साबसक्राइब खालामो। दा बेनो जाहैबाय साबसक्रिपसननि आर्निं बा इनकाम। बेनि थाखाय बेखौबो एप्लाइ खालामनांगोन। दायो आं बे साबसक्रिपसनावबो क्लिक खालामबाय। बेयाव बेबायदि नोंथांमोना नुबाय
बिनि थाखाय नोंथांमोना बेयाव फैनानै नैबे गाहायाव I am interested होनाय दंबावो अपसन बेयाव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन दायो आं बेयाव क्लिक खालामनानै खोन्थानि बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव साबमिट इन्टारेस्टेड होनाय दंबावो बेखौबो नोंथांमोना साबमिट खालामबावनांगोन बेयाव आं क्लिक खालामबावबाय बेयाव क्लिक खालामबानै साबमिट जाबाय इन्टारेस्टेड बा इन्टारेस्ट साबमिटेड जाबाय नै लोगोफोर साबमिटेड जाबाय बिनिफ्राय बेक थांफिनदो दायो आं खोन्थागोन नोंथांमोननो बेवहाय नै मोनसे अपसन दङ स्टाराथ' अलरेडि बियो गेवनाय थाखागोन बेनिफ्राय नैबे मोनब्रैयाल' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बे एड्स अन रिल्स बनास इन स्ट्रिम एड्स साबसक्रिप्शन बे मोनब्रैया लक जानानै थानाय नोंथांमोना नुगोन बे लकखौ नोंथांमोना बेबायदि साबमिट बा आइ एम इन्टारेस्टेड नोंथांमोना साबमिट खालामबासो बियो गेवगोन दायो नोंथांमोना हमना लादो आङो दा साबमिट खालामबाय बेखौ साबमिट खालामबानो जागोन बे नङा दायो आं साबमिट खालामबाय नालाय फेसबुक कम्पानियावहाय बियो पेन्डिं जानानै थाहैबाय आरो बिथांमोना आंनि एकाउन्टखौ दायो चेक खालामगोन जुदि आंनि एकाउन्टआवहाय बा फेसबुकआवहाय आङो मोजां कन्टेन्टनि आं हारसिङैनो बानायनाय रिल्स बा हारसिङैनो बानायनाय भिडिअफोर आङो जुदि हगारदोंब्ला बिथांमोना बे आङो आइ एम इन्टारेस्टेड साबमिट खालामनाय पेन्डिं बेखौहाय एक्सेप्ट खालामगोन बा गावनि मोजां मोनसे कन्टेन्टखौ नायो बिथांमोना बे मोजां मोनसे कन्टेन्ट गाव बानायनाय गाव भिडिअ बानायनाय पस्ट होनाय बा फट' मालायनि कपि नङै जानांगौ आरो जुदि गुबुननि कपि नङै गाव हारसिंनो बानायनाय बेबायदि आपल'ड होयोब्ला बियो बिथांमोना बेखौ चेक खालामनानै बे आइ एम इन्टारेस्टेड बे आङो साबमिट खालामबायना बेथ' फेसबुक कम्पानियावहाय पेन्डिं जानानै थायोना बेखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामगोन बे एक्सेप्ट खालामोबासो नैबावहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे इउआर टुल्स होनाय बेवहाय मोनसेल' दङ स्टार्ट माने बियो लक जाया नालाय बेबायदि अब्ला बिथांमोना एक्सेप्ट खालामोब्ला नैबे नट येट एलिजिबल बियो थानाय नङा बे इयर टुल्सनि गाहायावनो बे गासिबो मोनब्रै अपसनाबो बियो बेवहाय थाफैजोबगोन आरो अब्लानो नोंथांमोना जेब्लानाखि नोंथांमोना मोजां कन्टेन्टनि फट' पस्ट बा रिल्स बा लाइभ स्ट्रिम होयो नोंथांमोना बेनिफ्राय आर्निं खालामनो हागोन बा फैसा खामायनो हागोन बेनो जाहैबाय फेसबुकनि उइदाउट मनेटाइजेसन बा मनेटाइजेसन जायाखैब्लाबो बिनिफ्राय नोंथांमोना फैसा खामायनो हागोन दा लोगोफोर बिनि जे नोंथांमोना बिनिफ्राय फैसा खामायगोन फैसा मोनगोन बियो नैबावहाय जमा जानानै थाफैगोन दे दायो आं खोन्थानि ओमफ्राय बेक फैफिननानैहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबावहायनो जे मनेटाइजेसन दंबावो ना बे मनेटाइजेसनाव क्लिक खालामबावनांगोन बेयाव क्लिक खालामबावबाय आङो बेनिफ्राय नैबावहाय नै आर्निंस जे आङो नोंथांमोना दायो खोन्थालांबाय बेनि आर्निंस खालामनाय बा खामायनाय फैसाया बेवहाय श' जागोन बेनिफ्राय जे नोंथांनि एकाउन्टआव ट्रेन्सफार जानोसै फैसाया नैबावहाय नेक्स्ट पे आउट होनाय दं बेवहाय श' जागोन दा लोगोफोर नोंथांनि जे बेयाव फेसबुकआव खामायनाय फैसा बियो डाइरेक्टलि नोंथांनि एकाउन्टआवहाय बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार जाया बिनि थाखाय नोंथांमोना जे नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फेसबुकजों लिंक खालामनानै लाग्रोनांगोन दा लोगोफोर आङो अलरेडि माब्रै नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फेसबुकजों लिंक खालामो बिनि अलरेडि आं दाख्लैसो भिडिअ खालामना हगारखाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनावहाय बे भिडिअनि लिंकखौ होना होगोन बा कमेन्टआवबो आङो होना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय माब्रै नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फेसबुकजों लिंक खालामो नोंथांमोना बेबायदिनो नायनानैहाय मोजाङै नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टखौ फेसबुकजों लिंक खालामबानो जाबाय अब्लानो बे नोंथांनि जे आर्निं खालामनाय बा खामायनाय फैसा बेयो नोंथांनि जे बेंक एकाउन्टआवहाय जेब्लानाखि डलारा कमप्लिट जायो अब्ला ट्रेन्सफार जागोन गाव हारसिङैनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो बेबायदिनो इम्परटेन्ट टपिक लानानै आङो नेक्स्ट भिडिअआव फैबावगोन लोगोफोर आरो लोगोफोर जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आङो बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोना जेन' मोननो हायो हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालामना होदो लाइक होदो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन